हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय गोलाव खोथा बुंनो सानाखै, जास्ट माने एसेल' खोथाखौ बुंनो सानदों। गोलाव सम आं सार रन्जन दैमारिनि बारै खोथाखौ बुङाखैमोन आरो बुंनोबो सानाखै। सारा दिनैहाय जोबोद आं बर' रायजो राजानिसिम मोनसे खोथाखौल' बुंनो सानदों। दिनै सारा मोजाङैनो दङ। फार्स्ट टाइम जेब्ला सार रन्जन दैमारिया पिस एकर्ड जाखांनायनि उनाव अदालगुरियाव बिथाङा सारा माने मोनसे मिटिं लानो नागिरदोंमोन। बिनि उनावनो फिन खनसे जेलाव फैफिननाय जादोंमोन। बिनि उननिफ्रायनो आं सार रन्जन दैमारिखौ लोगो हमफैनायबो जायाखै आरो फैनायबो जायाखै। दिनैहाय 2 टाइम दाखालिहाय सार रन्जन दैमारिया हालोदा मोजां नङामोन, लोमजादोंमोन। देहा वेदार चेन्ज बोथोर सोलायनायनि समावहाय गुजुनाय जादोंमोन आरोखि, बा लोमजानाय दै चेन्ज जानाय समावहाय बिथाङा लोमजानाय जादोंमोन। बे समाव आं जोबोद दुखु मोनदों, गोसोखौ जोबोद दुखु मोनलांदों। गुबुना मा सान्दों, सोरबाया मा सान्दों बेखौ आं बुंनो थाङा, खिन्थु पार्सनेलि आं अफ्रिया दुखु मोनदोंमोन आरोखि। थानो हायिलाय गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगावनि सान्तिपुर गामिनि गावबुरा आरो एक्स NDP सासे फैफादोंमोन आरो बिथांमोनाबो सारमोनखौ गोसोखांनायलाय जों देरहासार इस्लारि आरो आं जों ज' 6 जना सार रन्जन दैमारिखौ जोङो लोगो लाफैनाय जादोंमोन आरोखि। बावहाय गोबां दुखु दाहा फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय जागायजेनदोंमोन सार सावरायनायखौ। गोसोआव दं सार रन्जन दैमारिनि जाखिनि खोथा बुंनाय, बिथांनि जाखिनि स्ट्रागल, बिथांनि जाखिनि सेक्रिफाइस, बर' हारिनि थाखाय बिथाङा जेरैबायदि जाखिनि नांबोनाय बेफोरनि दुखु दाहाखौ सारजों शेयार खालामलायदों। आवगोलनिफ्रायनो जेब्लानिफ्राय सार रन्जन दैमारिखौ आं लोगो मोनदोंमोन अब्लानिफ्रायनो सार रन्जन दैमारिया बिथाङा बुंबाय थादोंमोन अरखां दाबखा सारनि खोथाखौ। बिथांनि खुगायाव आं गोबां बार खोनानो मोनदों। साननैसोनि उनाव आं गाबोन लोगो हमनो हानाय नङा सार अरखां दाबखाखौ। बिनि गाबोननि अखानायैहाय गाबोनथ' नङा, दिनैनि अखानायैहाय आं बिखौ लोगो लाहैगोन आं सार अरखां दाबखाखौ। बिथांजों आंहा गोबां सावरायनांगौ दं आरो गोबां मोनथिनांगौ दं आरो रायजो राजानो माखासे खोथाखौ फोरमायनांगौ, दिनै खोन्थानांगौ दङ होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै NDPआ नट अनलि रन्जन दैमारि सार, अरखां दाबखा सारनिबो गोबां खोथा हाबनानै दं। जायफ्रा अरखां दाबखामोन सारजों समान गोबां दुखु दाहा लाफानाय, रन्जन दैमारि सारजों गोबां दुखु दाहा लाफानाय, बिथांमोननिफ्राय सोलोंनांगौ बा मोनथिनांगौ दङ होननानै आं सानो। दिनैहाय रन्जन दैमारिया सारा दिनै जोंखौ जाखिनि फोरोंदों, जाखिनि खोथा बुंलांनाय, दिनै जाखिनि हारिनि फंसे फंनै बुंनो सोलोंनायाबो दिनै रन्जन दैमारि सारनि थाखायसो रोंदों होननानै आं सानो। दिनै NDPनि जेसेबां दिनै RD फेक्सनाव थानाय जायफ्रा लिडार जानो मोनदों, जायफ्रा दिनै बिबान गिदिर लानानै दं, बिथांमोनाबो सार रन्जन दैमारिनि बेफोरबायदि दुखु दाहा खालामनायावसो बिथांमोनाबो दिनैहाय गुबुनजों रायखांजादों। दिनै गोबां गथ'फोर थानायनि थाखायसो आरो बैफोर लिडारफ्राबो सम सोरनिबा खुगानिफ्रायबो ओंखारनायखौ नुनो मोनो। नाथाय दिनैनि दिनाव आं बेखौल' बुंगोन, दिनै सारा सोरबा सासेनि थाखाय, अफ्रिनि थाखाय नङा, सोरबा आं मुंफोरखौ मख'नो सानाखै, गोबां दैदेनगिरिफोरनि थाखाय नङा,
दुलाराय बर' रायजो राजानि थाखायनो बिथाङा गोबां दुखु दाहा। दिनै पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो सार रन्जन दैमारिया जेलाव मानो थाखाय थानो गोनां जादों। दिनै सागान होखांनायनि उनावबो गावहा गावनि बिसिजों मोजां थानो थिरनो मोनाखै आरो गावनि बिसि, गावनि फिसा, गावनि फिसाज्ला बेफोरनि मोखांखौ दिनैसिमबो नुनो मोनाखै। दिनै सोरबाया जानो हागौ, सोरबाया बुंदों जानो हागौ, दिनै NDXNDBफोरखौ गावनि बिसि, गावनि फिसा, गावनि बिमा बिफा, गावनि बिदा फंबायफोरनो गथायनानै जों होफैनो हाबाय होननानै बिथांमोनजों लोगोसे गोबाङानो आखाइ खबदों, बा होननानै बुंदों। नाथाय रन्जन दैमारि सारनि बारै बिथांनि दुखु दाहा खालामनायनि बारै सोर बा होनदों? मानो आयु होननानै मानो बुंफेराखै? दिनै आयु होननानै दिनैसिमबो मानो बै दैदेनगिरिफ्रा मानो गोसोखांफेराखै? आं दिनै सोंथि सोंनो लुबैदों जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोननावहाय, जायफ्रा खुंथायाव दं, बिथांमोना मानो बिथांमोननि सायाव सार रन्जन दैमारिल' नङा, जायफ्रा जेलाव दङ, जायफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ, जायफ्रा दिनै फासि जानो नागिरदों, जायफ्रा दिनै बर' हारिनि थाखाय जोबथा साजा मोननानै दं, मानो दिनै बिथांमोना आयु होनफेराखै? मानो नायहैफेराखै? आसा खालामदों बर'नि जायफ्रा दैदेनगिरि, जायफ्रा खुंथायाव थानाय, जायफ्रा दिनैहाय बिथांमोननि थाखाय गोबां मेम'रेन्डाम होदों, रन्जन दैमारिल' नङा, बिनि बारैबो गोबां जेलाव थानाय, जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय बै सुबुंफ्रा मेम'रेन्डाम गथायदोंमोन। नाथाय मा जाखो? जेब्ला इलेक्सन जादोंमोन बै समावहाय मेम'रेन्डाम गथायदोंमोन। मा जाखो बेफोर मेम'रेन्डामा? आं जाय दिनै खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाव सोंथि सोंनो लुबैदों, बै सुबुंफोरा नोंथांनो जे मोनसे गोसोखां बिलाइ बा मोनसे जेलाव जायफ्रा जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि बारै नोंथांनि आखायाव मेम'रेन्डाम मोनसे गथायदोंमोन। मोनसेल' नङा, नोंथांनि आखायाव गांनै गाहाम गोग्लैदोंमोन। बिनि उनावबो नोंथाङा मा बुंबावदोंमोन? आं रन्जन दैमारिखौ बरनगोन। नाथाय बहा मानो खालामखो बेफोरबायदि? ना नोंथाङा बिनि सायाव जेबो अननाय गैया नामा? ना बिनि सायाव जेबो साननाय गैफेरा नामा? ना बिथांखौ दिनै हल लाइफ, ना बिथांखौ दिनैहाय नोंथाङा हल लाइफ जेलाव सोना दोननो गोसो जादों नामा? बेखौ दा सान, बिदिखौ दा खालाम। रन्जन दैमारिया बोसोन दिनै बिथाङा दैदेनगिरि जानो हायाखै, बिथाङा दिनै खुंथायाव थानो हायाखै। येस, आं मानिदों, बुजिदों। नाथाय बिथांनि जाखिनि दुखु दाहा खालामनाय, बिथांनि जाखिनि दुखु खस्थ' खालामनानै थाबोनाय, आरो बिथांनिजों लोगोसे जेलाव जायफ्रा गावनि फिसाखौ जिनाहारि खालामजादों, जाय बिफाया दिनै गावनि फिसाया जिनाहारि जाजानाय, बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ, बेफोरनि बारै मानो सानफेराखै? जायफ्रा दिनै गावनि बिसिया दिनै गुबुन चेन्नाइ, बेंगालर, गुबुन फेक्टरि, गुबुन कम्पानियाव खामानि मावनानै गुबुन फिसाय लानानै दं, बिथांमोननि बारै नोंथाङा मानो सानफेराखै? मानो सिन्था खालामाखै? मानो सानाखै? मानो दिनैहाय गोसोखां बिलाइ इन्डिया गभर्नमेन्टनो नोंथाङा मानो होफेराखै? मानो सानाखै बेफोरनि बारै? ना बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर सानदों नामा? सानदोंबा मानो डिक्लेयार बुङाखै? मानो नोंथाङा बिथांमोननि न'खराव मानो थांनानै बुङाखै? जायफ्रा दिनैहाय बिफाया दिनै पेरेलाइज जानानै थाबायनो हाफेरा, जाय गथ'आ दिनैहाय एडमिसन मोनसे लानो हायाखै, जाय बिफाया दिनै जेलाव दङ, बेफोरनि बिफाफ्रा दिनै जेलाव दङ। फिसाफ्रा दिनै गावनि जोनोम होनाय बिफाखौ दिनै लोगो मोनफेराखै, फंसेबो आफा होननो रायज्लायफेरनो मोना। नाथाय नोंथाङा दिनै जोंफोरखौ गथायना होनानै मोनदों। नाथाय नोंथाङा मा मोनदों? बेफोरबायदिथ' दुखु खस्थ'खौ नोंथाङा लाफेरनाङाखै।
आसा खालामदों नोंथांखौ बे बोसोरनि गेजेराव जायफ्रा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामदों। नोंथांखौबो आं लोगो हमहैगोन। जायहा दैदेनगिरि, जायहा दिनै जोंनि बर' हारिखौ दैदेनदों बिथांमोनखौबो आं लोगो लाहैगोन। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' नोंथांखौबो आं लोगो लाहैगोन। आं नोंखौ लोगो हमनो थांगोन, रायलायगोन। नोंथांजों गोबां खोथा रायलायनांगौ दं। नोंथाङा मिडियायाव बुंनायखौ आं बारा साबजानायबो मोनाखै। बेजों लोगोसे आं मोखांजों मोखां खनसे क्लियार खालामनो लुबैदों, मोजां रायलायथारनो लुबैदों। आं बेखौबो लोगो लाहैगोन। आं दिनै भिडिअआवहाय माखासे गोबां खोथा बुंदों। जायफ्रा दिनै बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड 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 बड'लेण्ड, नोंनोबो नांगौ बड'लेण्ड, बैनोबो नांगौ बड'लेण्ड, बै सासेनोबो नांगौ बड'लेण्ड, बै सासेनोबो नांगौ बड'लेण्ड। नाथाय मा जादों? आलादा आलादा बड'लेण्ड बियोब्ला नोंथांमोना बर' हारिया मालाबाबो बड'लेण्ड मोननाय नङा। आं जोबथारनायाव बेखौल' फंसेल' खोथा बुंगोन। नोंथांमोना जुदि थारैनो जुदि बड'लेण्डनि थाखाय थारैनो जुदि नोंथांमोना जुदि बड'लेण्ड गाबख्रावमारदोंब्ला, बड'लेण्डनि थाखाय नोंथांमोना थारैनो जुदि नांथारदोंबा, बर' हारिनि थाखाय नोंथांमोना जुदि गासैबो जुदि नांदोंब्ला, मानो नोंथांमोना दिनै मोनसे टेबोलाव जिरायनो हाया? मोनसे टेबोलाव मानो ओंखाम जानो हादलाया? खार'ना मा? जाहोना मा? बावहाय जाहोन जेबो थानो हाया। आं खावलायगोन नोंथांमोनखौ, नोंथांमोना आंखौ उन्दै साननो हागौ, नाथाय जोंनि गोसोखौ मालाबाबो सिफायनो हानाय नङा। जा बिदों, जा नांगौ, जों बर' हारिया, जों बर' रायजो राजाया बड'लेण्ड सोदोबखौ दिनैसिमबो गाबख्रावगासिनो दं गोसोआव। बड'लेण्ड होननानै बुङोबा जों बर' रायजो राजाया दिनै गाबख्रावखाङो, थैफोरा दुंग्लोबजोबो बर' रायजो राजाया। नाथाय जों सोरबा सासे दैदेनगिरिया मा खालामदों? नाथाय बे जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा मा खालामदों? बर' रायजो राजानि गाबख्रावनाय, बर' रायजो राजानि सोमावसारनाय, बेफोरखौ नोंथांमोना बुजियाखै बा सिनाय मोनाखै। जोबथारनायाव आं फंसेल' खोथाखौ बुंबावगोन। जायफ्रा बड'लेण्डनि थाखाय गाबख्रावदों, जायफ्रा दिनैसिमबो बड'लेण्डनि थाखाय गाबख्रावदों, नोंथांमोना दैदेनगिरिजों दैदेनगिरि ज' जा। नङाब्ला नों बर' हारिया गलाम जानानै थानांगोन। एसामिसफोरनि, असमियाफोरनि नोंथांमोना बर' रायजो राजा बा बर' दैदेनगिरिफ्रा गलाम जानानै थानांगोन। आं बेखिनिखौ सिदा बुंदों। आरो बामोन गुस्थिनि आथिंनि दै लोंनांबाय थागोन। थ' रायजो राजाफोर, आं दिनै गोबां खोथा बुंबाय, बावहाय गोरोन्थि जादोंबा आंखौ क्षमा हो। आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।